न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि
जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिदिंगासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिंगासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बोराय रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिदिंगासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिंगासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बोराय रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिदिंगासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिंगासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बोराय रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन
20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो
जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि
जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन
20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बोराय रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बोराय रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो
जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि
जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन
20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो
जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखिया दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखिया दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दोङो न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखिया दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि
जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन
20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खोनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खोनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खोनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खोनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसिया मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खोनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खोनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो
जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिदिंगासिबो नङामोन जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिदिं गासिबो नङामोन जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80 आरो हल्ल बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि
जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो दायो आरो न' फैबावदों जिथु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जिथु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जिथु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जिथु सिगां जिथु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जिथु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ वाइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयाव